खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 12 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ बे बोसोराव दिवाली एबा दीपावली फोरबो महरै फालिनाय जायो। दिवालीखौ मोनसे सोरांनि हिन्दु फोरबो बुंनाय जायो। बे फोरबोखौ बाथिफोर सावनानै आरो पटका बेरग्रा मुवा गावनानै फालिनाय जायो। बे ओरैबायदि मोनसे फोरबो जाय गावनि बिसि सीताखौ असुर राजा रावणनिफ्राय रैखा खालामनायनि उनाव भगवान रामनि अयोध्यायाव देरहासार जाना फैफिननायखौ गोसोखांनाय जायो आरो बे बोसोराव दिनैनि सानावनो काली फुजा महरैबो फालिनाय जायो जायखौ जों सियामा फुजाबो बुंनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो वर्ल्ड फेनोमेनिया डे आरो नेशनेल हैप्पी हावर डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।